आङो दिनै जों क'क्राझार जिल्ला सुरुस्थिति प्रसासन एबा ब्रह्म धर्मनिफ्राय क'क्राझारनि गासै ब्रह्म भक्तफोरनि जानानै बे फैगौ 5 अक्ट'खालि जोंहा बिपिएफ हान्जाया अर्थात हाग्रामा महिलारि सारा गभर्नमेन्ट दानो थांगासिनो दं। बेवहाय जोंनिफ्राय बिथांनिसिम हाजासे मान आरो साबायखर बावहरदों। दे फैगौ बिथांनि सरकार सालायनायाव जाहाथे खुनु जेबो बादा बिघ्नि थायाजासेनो गाहामै सालायलांनो हायो, अभाब अभियोग रायजोनि सुफुंलांनो हाथों, बेखौ पुर्ण परब्रह्म ज्योतिस्वरूप आफा इसोरनि खाथियाव जोङो जयैनो आरज गाबनानै बिथांनिसिम आरो खेबसेबाव साबायखर बावहरनाय थाबाय आरो गोजोन्थों। बिथांनि आसा खालामदों माने संबिधानाव जि दं, जायहा जे अभाब, जेन' बेमारिनो मुलि नांगौ, सिगैजायैनो कम्बलसि नांगोन, जायफ्रा दुब्लियाव आबाद मावो बिथांमोननो मा नांगौ, जाम्फैनि दै नांगौ, लामा गैयैफोरनो लामा नांगोन, दालां नांगोन, एभ्रिथिं मानसिफोरनि गांनाय उखैनायखौ बिथांमोना जाहाथे सुफुंलांनो हायो आरो। गोनांथियाथ' बयनिबो गोनांथिया एखे नङा, जों मिथिगौ गोनांथिया भाग थायो। गरिबनि गोनांथि, बेमारिनि गोनांथि, दुरबल मानसिनि गोनांथि, सोलोंथाइनि गोनांथि, साख्रिनि गोनांथि, जाहाथे बेफोरखौ बिथांमोनहा माने मावफुंलांनो हायो, जों बे आसा खालामो आरो। फारसेनिफ्राय मा बुंनो सानो? जोंथ' माने संबिधानाव जे दं बिनि फारसे नोजोर होदों बांसिन। गुबुनफ्रा सोरबा बुंदों माने जोंनि 6 सिडुलाव काउन्सिलाव गोबां मानसिफ्रानो हा हुनि प्रथम सोंथिखौ जों सोंनाय नुदों। जों मिथिनो एबा मिथियो जोङो माने पलिटिक्सआव राजनितिकआव माने गोबां प्रपगन्डा थायो, नाथाय सोरनिबा लिडारनि बुंनाय खोथाफ्राथ' नंजोबा। माने संबिधानावसो दं आयेना। सोरबा सासे एडभकेटआ बुंबा बिथांना जानाय नङा, सोरबा गोरों मानसिया बुंबा जानाय नङा। बिजाबाव दं, संबिधानाव कनस्टिटिउसनाव जे दं बेजोंसो जागोन आरोखि। माने संबिधाननि अनगा खामानि मावनाया गोरोन्थि आरो मावनो हाखाया जों फोथायो। जेरैहाय नैबे साननैसोआव नुबाय थादों आरोखि, माने माखासे मानसिफ्रा हा हुनि खोथा लानानै मोनसे बिखेक सम्प्रदायनि मानसिफ्रा माने हा माने खोनानो मोन्दों माने दा फैगोन सरकारा बिथांमोना हा होगोन होननानै, खिन्थु बेखौ इम्पसिबोल नुहुरो आरो आङो। मानो होनबा बे संबिधाननि अनगा खामानि मावबाथ' बेहाय गोरोन्थि जायो। संबिधानखौ सिफायनाय रावबो मावनो हाया। मानसिफ्रा इलेक्सन देरहानो थाखाय जे बुंबोदों बेफोरखौ माखासेया प्रपगन्डा खालामदों आरो माखासेया नंखाय बाथ्रा बुंनानै गावखौ देरहानो थाखाय बे बुंनायल' आरो। जों बेखौ मिथियो, नाथाय संबिधानाव जि दं, जानाय जायै बैध' अबैध'आ संबिधाननि बिजाबाव बोदलाबानो जों बेखौ दिरुननानै बिनि फारसे दान्थे बिदान्थे जों खालामनो हायो आरो सैथो खोथाखौ संबिधाना आसि खिथानानै होगोन आरो बे मथे जालांगोन आरो।